खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 20 सेप्तेम्बर 2025 मायथाइ एबा 3 आसिन दान 1432 मायथाइ सनिबार। मेष राशि। मेष राशिनि गिबि आखरानो जादों ए, एल, इ, आइ आरो वाइ। दिनै नोंथांनि आत्मबिश्वासआ नोंथांनि देरसिन गोहो जागोन। नोंथाङा मोनसे आद्रा थालांनाय खामानिखौ फोजोबनो खाबु मोनगोन। मावख'आव नोंथांनि खस्थ'खौ बाख्नायनाय जागोन। सोमोन्दोआव फोथायनाया बांगोन। फरायसाफोरा गोदान जाफुंसारनाय मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय थि नङै जानाय हुदानिफ्राय गोजानाव था। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों मुगा गाब। वृषभ राशि। वृषभ राशिनि गिबि आखरानो जादों बि आरो इउ। दिनै खाफालआ नोंथांनि फारसे दं। जायखिजाया थालांनाय हाबाखौ थाबैनो फोजोबनो हायो। साख्रि सोलायनो खाबु मोननो हागौ। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। सावस्रियाव जौगागोन। धोन आरो सम्पथिनि बेलायाव मुलाम्फानि नेरसोन थायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि गिबि आखरानो जादों के आरो जि। दिनै नोंथांनि सानस्रिफोरा मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। खामानियाव बिबानफोरा बांनो हागौ। फालांगियाव गोदान गोरोबथा जानायनि जाथावना दं। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा गावसोरनि खस्थ'नि फिथाइखौ मोनगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। रांखान्थिखौ मोजाङै सामलायनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां गोथां गाब। कर्क राशि। कर्क राशिनि गिबि आखरानो जादों दि आरो ओइच। दिनै नोंथाङा सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। नखराव माबा मोनसे मोजां खौरां मोनगोन। नोंथांनि साख्रियाव दावगानायनि नेरसोन दं। फालांगियाव हरखाब मुलाम्फा जानो हागौ। फरायसाफोरा गोदान आयदाफोराव गोसो जानायखौ दिन्थिगोन। सावस्रिया मोजां थागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों मुक्तानि गुफुर गाब। सिंह राशि। सिंह राशिनि गिबि आखरानो जादों एम आरो टि। दिनै नोंथांनि दैदेननाय गोहोआ बांगोन। मावख'आव नोंथांनि बिहोमा गोख्रों जागोन। न'आव गोजोन आरो गोजोन थागोन। नोंथांनि समाजारि मानथाया बांगोन। फरायसाफोरा बादायारि आनजादफोराव जाफुंसारगोन। सावस्रिया मोजां जागोन। आयनि गोदान फुंखा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम खमला गाब। कन्या राशि। कन्या राशिनि गिबि आखरानो जादों एम आरो टि। दिनै नों गावनि खस्थ'नि बादियै जाफुंसार जागोन। नोंथाङा खामानियाव गोजौ बिबानगिरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। फालांगियाव दिदोमथि थागोन। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा फोथायथिजों फरायगोन। सावस्रिनि फारसे गोसो हो। रांखावरि मुलाम्फा जानायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि। तुला राशिनि गिबि आखरानो जादों आर। दिनै नोंथांनि नाजानाया फिथाइ मोनगोन। बाहागोदारियाव मुलाम्फा जागोन। समाजारि बिथिङाव मान सन्माना बांगोन। न'आव मोनसे गोजोननि फोरबो जानो हागौ। फरायसाफोरा बादायलु नाजानायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया सरासनस्रानिख्रुइ साबसिन जागोन।
नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें सना गाब। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिनि गिबि आखरानो जादों एन। दिनै नोंथांनि थिरांथायाव गोलाव समनि थाखाय मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि साख्रियाव दावगानायनि खाबुफोर दं। फालांगियाव गोदान रादाय खालामनाय जागोन। नखरारि जिउआव गोजोन थागोन। रमान्टिक सोमोन्दोआ गोख्रों जागोन। फरायसाफोरा गोदान लामा मोनगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 22 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला गाब। धनु राशि। धनु राशिनि गिबि आखरानो जादों भि। दिनै नोंथांनि साहस आरो थुलुंगाया खामानिफोरखौ आबुं खालामगोन। नोंथांनि साख्रियाव प्रमोशन जानायनि जाथावना दं। फालांगियाव मोजां मुलाम्फा जागोन। नखर आरो नखरनि आबहावाया रंजानाय जागोन। फरायसाफोरा गोदान बिथांखिफोराव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां थागोन। आयआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 13 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मकर राशि। मकर राशिनि गिबि आखरानो जादों जे आरो जेड। दिनै आब्रुथि आरो खस्थ'नि गेजेरजों जाफुंसार जागोन। खामानि मावनायाव गोजौ थाखोनि सुबुंफोरनिफ्राय मदद मोनगोन। फालांगियाव दिदोमथि थागोन। न'आव गोजोन थागोन। फरायसाफोरा फरायनायाव दावगागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 19 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि गिबि आखरानो जादों एस। दिनै नोंथांनि गोदान सानस्रिफोरखौ मानसिफ्रा बाख्नायगोन। खामानियाव मोजां फिथाइ नुनो मोनगोन। फालांगियाव गोदान रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव रायज्लायनाया बांगोन। फरायसाफोरा गोदान थुलुंगा मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि अनफावरि आरो बुजिनाया सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि साख्रियाव गोदान खाबु मोनगोन। गोजाम सोमोन्दोफोरा फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोरोबलायनाया बांगोन। फरायसाफोरा सोरजिलु खामानिफोराव आखा-फाखा जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। धोन सम्पथिनि बोहैनाया जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।